guys, ini yang kami coba dong. Nontonnya nalar teman jauh video kau, jauh mau mana ya? Nalar teman jauh. Mondir habba yang ada ya, entah Elangnya mondir apa ini ya? Kamu pakai mondir apa ini batra toh? Nelang deh. Ada जायफोर फैयो बेवहाय खनथाम गिदिंनांगौ दै खनसेजों जाया मिथिबायना जायफोर फैयो मालाबाबो खनसे गिदिंना थां खनथाम गिदिंखांखाबानो जाबाय नायलांदो मन्दिरखौहाय बै गोजौनिया सनानि गोजौनिया सब सनानि गोजा ini मानसि फैदों नाय बोरमाफोरखौबो नाय बिराद गिदिर-गिदिरखा nih mondir belum nanggu deh belum masih datang saya kudu fैयो खनथाम belum nanggu ओमफ्राय बेफोर सब नायनो गोजा दे ओरै मुख सांबानि होलांनायनो Jangan kali, nih, mau cuma kayak pas rasa, lemon dede, giring ke sini ya. Gimana? Bekono गिदिंनांगौ फाफाथाम बेखौनो फाफाथाम गिदिंनांगौ बेखायनो आं गिदिंबोदों nih bagus ya nih mabuk suli lagi wow oh my god mabuk suli gila nih malah kasih mulai ini sudah tungguin sih aku nunggu
खुलुमखांबाय आङो लोगोसे आरो खननै गिदिंबावनांगौ दै स' नोंथांमोना नायलांबाय थायो गिदिंनायखौहाय ini ya malah beberlah wow so guys saya yang गिदिंखांजोब्बाय खापथान गिदिंबाय सोरबाफोर फैयोबा खापथान गिदिंबानो जाबाय साननायफोरा जाफुंजोबगोन माबा मोनसे खैफोद आफोद दंबा बेबो स्रां जागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन थ' भिडिअआ दिनना बेनोमोन गोजोन्थों नोंथांमोननिसिम आंबो खुलुमबाय आंबो गोजोननाय लाबाय बोर लाबाय आरो सोरबाफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय